हेलौ लोगोफोर, आं गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथिफैलायबाय। नै सनाफोर, आं सान्दुङाव ना लायदोंमोन। दासो दुगैखांनानै नै खर' मर' लोबनानै लाखाबाय। आं दिनै समबार नालाय खर' लोबनानै लाखाबाय आङो। आंनि आदा बाजै सेनेलाव नोंसोरखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जायो सिगाङावनो। लोगोफोर, जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो दिनैबो नायनानै होदोलाय सनाफोर। आं नै सान्दुं गोसामोन नालाय दिनै सान्दुङाव ना लायदों। दुब्लि बारियाव ट्रेक्टर हालेवदोंमोन नालाय बेयावनो लायदां। जाला खिन्थु मानसिया नायजाला सान्दुंजों खामख्लाबजोब्बाय। बिमा फिसा सायदों जोङो, बासिदों बालाबाथिजोबसो लोगोफोर। नाया सायनांलाया, आराम सायनानै स्र' फोरानसै। नै नाया, आयु बाबा मानो गोथां दोननायखौ दांग्लिलाजोबखो नोंलाय? दांग्लिनाङा। नैबे गोथां दोनबाय आं, नै बालाबाथि गोजा, जि मोजां नाया। फुङाव दसे माइ गायनानै बेलासियाव ट्रेक्टर हालेवनाय नुनानै ना गुरनो थांदोंमोन नालाय जोङो, बेयाव हमहैबाय दसे। नै बे गोथैजोब, सान्दुं गोसानि ना नालाय दसेनो थैयो। बालाबाथि गोजा नै फोरानसै बेखौ गाबोन जानाय जायो ना मायो दोनसै। दिनैथ' मोनजाखाया नालाय ओरैनो दैयाव सोमनानै दोनबाय आरो गाबोन जानो होननानै। बिमा फिसा सायदोंमोन जों, नै बासिखांबाय। सुनानै फोराननानै दोनसै सान्दुं गोसायावनो। सान्दुङा दाबो दङ। जेखाइ खबाइआ लामबाय आङो। गरमा आयु, एथ' गोबाव अखा थाबाय थानानै सान्दुं गोसा जानाय ना, थानो हाया हाया मोनलायथारो। दा गेलेसै बाबा, आखाइ सुदो थां, आखाइया मोजां मानजिदो थां। नै लोगोफोर, मामिया ना सुबाय। मामिया ना सुनायखाय आङो मबाइलखौ लाथ'नाय जाबाय। दिनैथ' मोनजाखाया नालाय। नै मामिया सुखांना फोराननो नागिरबाय। सादोन मोदोन अखा खोरोमलाबायलायबायहाय दिनाबो। हागोन ना हाया? सिगियोल'। अखा खोरोमदों लोगोफोर, अखा मारै जाखो? आं बारलांबाय। जारलाहाय, सुखानाय। नायदो लोगोफोर, गरमा नायजाला, गुफुरजोब्बाय नै। आयु, गन्थं मोखां नायजाला, मा गरम बेलाय। जिरायबाय आङो खामानि मावखांनानै। ओरै सान्दुं ओंखारबाय थानाय मोखाङानो नायजाला नै, आलौलाजोब्बाय मोखाङानो। बिदिबा लोगोफोर, आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो अननानै नायलायना होदोलाय। आं बेखिनियावनो भिडिअखौनो दोनथ'नाय जानोसैलाय। दिन बोथोरा हनै मारैबा जाबोलायबाय, एकदमबारे दसेनो खोमसि खोमलाव जाबोगासिनो दङलाय हनै, मारै जालायखो? खुनु भरसा गैया बे बोथोरजों, दानो अखा दानो सान्दुं। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला लोगोफोर, बाय बाय।